खुलुमबाय के टाउके बुसंग तिनी आंहाय हाय नरंग दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल टाउके बुसंग तिनी हाय हाय फाजापि कवा नरंग दानी त्रिपुरानि ककथाय रगन तुबुय टाउके बुसंग त्रिपुराव सिनि तिप्रासानि जे सातक जागुय तंमानि त्रिपुरानि तिप्रासानि कपालनि बिरमाननि कग्रक तिप्रासारक बबो हायके बानचिनाय बबो हायके थांनाय बबो हायके चुं चबा खायना नांनाय आबो सिनि त्रिपुरानि जे ताबुंनि जे पॉलिटिक्स लीडर्स नेता राजनीति थुम तंनाय बरनि फानु मिस्टेक नि तंमानु तै आनि अककनि बिसिं तुइनरक कायसा कायनिले चामानि कग्रक नांजागै मानु अबनि बागै ओ भिडियोनि पुइलानि सिनि पाइटा जरा नरक किसा खालगै नायना बागै चाइतोकि टाउके बुकसं तामुखाय तिनिनि भिडियो बेलायखेनो काहाम काहाम कग्रक फाइनाय तै सिनि त्रिपुरा हावो ओ जे एंनानि फाइनाय राइडास एतुइ बा जे जापानु सातक जागै फानु सरनाति तंबायका इलिगेल इमिग्रेंट्स रक बरक कयेकटा कक सामानि बेलायखेनो आं चाजागलिया कायसा न्यूज वैनगार्ड नै आजागाव गरंग रुद्रपाल आमरा बांगालिनि प्रेसिडेंट बसब समयनो बरंनि टक शो नायनायदि कयेकजनानि खांराय बुकुं कलकनमां तुतुय अक्सु क्लारि दंगो तामखाय सिनि तिप्रासानो कन्फ्यूज खाय दंगो सब समयनो टाटाल कक पिरि दंगो आबो कायसा ब्रेन वाश खाय दंगो आबनो सिनानि बागै चाइतमना नांनाय टाउटे बुकुसं तामखाय नायनायदि बरक 1931 नि सेंसस रिपोर्ट नि सिमी बरक साइथांगो बरक नि सेक मांग टाटाल मांग सि जिदि दंगो सारा भारतवर्ष सारा विश्व वानजि जेखन दं आ जागान बरक टाटाल फेक बाय मांग जिति हुइ दंगो आबनि बागै नि बरन ओ टाटाल न रमनानि बागै जों सालायना बनांगो संबु सिलायना नांगो ताउके बुसं तामखाय बरक नि 1931 नि सेंसस कोनो करय आइकै 1941 नि सेंसस दुइजना तीनजना सि आ बुबागार नाराव सामुं खायनाय रक मासा मांगै आबो बाय बरक तामनि साका सर्वमोट 6 लाख नि बिसिंगो बरंनि वांसा सि बिसिर बाख नि सावो 4 लाख 5 लाख नि सावो जोंकै 1 लाख रक्सि हिनै बरंनि सेंसस अबो हाय हिनै बरक कायसा बय परि वय जागा जागाव उठान सभा खवाय रगो आगतला रक हायो उदिपुर हाय रगो बरक उठान सभा खाय पिरि दंगो आके आबो सोशल मीडिया उनु खाना नरक टक शो बुनु खाना न्यूज वैनगार्ड रगनु खाना बरक जे अबा हायके ताबो कन्फ्यूज रामै तंमानि ए कटाल फाइनाय वानजिरक तो बरक सानाय हायनो अ त्रिपुरा हा वानजिनि हा हायनो आबो हाय जुनो कायसा घुमरा खायनानि जे जागापानो सरजन्त्र थापानानि बागै चाइतो गइतं आबोनि बागैनो केस खायदा पुरो जे सेंसस नरिमानि बोबागारानि बसंसं जे 1939 नो कांचन प्रभा देवीसिनि महारानी जे समय सेंसस पुरोसिनि तिप्रासासक दंगो बरंनि बरक बुकुं कलक रक असुजना दंगो हनि सेंसस रिमानि आबोनो फुरुना नांनाय साइमाना मैदाउटे बुकसं जे बोबागारानि लगी तंनाय नर बोबागारा बाय अ कक्र तैके सालायkai बेलाय जाना हिनि आं वानसुगो अबो दत्तैनो जायथाङानो अबो हाय ताबुक जेनजार फनांना निबागै चाइतो गइनो आइके आ बिसिंगो निनि बीजेपी खायनाय जनजाति कांग्रेस एसटी कांग्रेस नि तंनाय ते सीपीएम खाय तंनाय जीएनपी रक नि तंनाय बरक षड़यंत्र खायै पॉलिटिक्स नि बागै बरनि बहक थांना नि बागै चाहा नि बागै कायसाते कायसानो बिया सिल जानाय हाय मेसिल जाना खाय सिल जादि बरक ताम खाय तिप्रासारनो खुटुं रक किसे मिसा रेगा रक नि कममां सानाय बरनि अरेगा बाय तिप्रासार मुथां जानाय अबे बुसं नरनो सादि कमनसो सुइदि सुं रेगा रक न रेगा मालि हानि सावो ते चाकरी मालि हानि सावो अब हायरक बाय सुं तिप्रासार मुथां जानाय चिनि जबा तामना नां आबोनो से सुं मा नाहारनाय सुं कुसुं थाङै थांनानै जबासि मा खायग्रानाय निनि अ रेगा रक निनि जामिल चारा खुटुं रक आबरना हामजागै दंखाय सुं तै मानसिलिया अ हावो अबनो से सुं बख्रगनार गुइ सुं बेलायखाय वानसुक ताइ कुटुक खायै तै लीडर्स नेता जे बुबागारान लगी तंनाय नरक बु अकक बुबागारन सादि सिनि सामुं सुं पॉलिटिक्स खायै तंनानिया चारानिया टंकसं तंनाय रंनो ताताल सावै थकिवै बुट नानानिया तामखाय सिनि मौसतखा मासगै थांनानि यागनि काटिदि वै तिप्रासानो सिनि मुंग्रिसगै क्लांनानि अ हानि बुसाबुतै थाङै थांनानि कुमाय थांमानि नाय तंमान न रमैनारगै यासागै दफानो क्राक खायै कायसा हा सामै क्लांनानि जेमन इजराइल बसंसं इहुदी बसंसं सिनि जागै तंमा हाय सिगेन्टेड देश अफानु अबा हाय सिनि जांगन नांगो हायकै गोबांमा बरक राजनीति रगो आं सालायमानि खानाका वेस्ट बेंगल नि कुचबिहार नि कुच रकमाय थांमा हाय आरनि ताबो आं नुगो गोबांमा देश रग थाङै सामरक खायसाय तंबायो बरक बुकुं कलक नि टाइटल सिसियो शर्मा रक दास रक साहा रक सिबायका अंकै बरक नि निजेनि टाइटल रक भाषा रक कल्चर रक जत पगि थांबायका कानमुं रक पगि थांबायका एमने खाय बरक आदिवासी सियो खाक्रासरी हिनै बरक
রাজবংশী আগিবর নেবো রাজা তঙ্গো কুচবিহার ni কুচ জাদ্রক কিন্তু অব হাই কুমামনানি হেকাই সিনি ত্রিপুরাহানি ত্রিপ্রাসার অবু কুমাই থাংনাই অব ওয়ানসনানি বেলাই দরকার নাংসুগুই বুটংখা হাইকাই বেলাই খাইনো কগ্রক অবনো কুসানানি মুসুঙ্গো ইরনো বেশি লগ রেখাই বাক্সা লগ জাগै থাঙ্गो তকতে বুকসং নরক জানা হামজাগै তংমানি সাপোর্ট খাই তংমানি বাগैबो বেলাই খাইনো হামবাই তে খুলুমু ইয়াপর তকতে বুকসং অব হাইকাই লগি তংদি নরক বিডিনো যে মাসাক শেয়ার খাই যত লোকরনো ফোনদান খাইদি তামখাই বিশেষ খাই বইনিবো সংরক সুংনো সুকুমার সুংনানি বাগৈ চাইদুগৈ তঙ্गो সোশ্যাল মিডিয়া नि बिसिंगो नुगै तंगो निनि मुख्यमंत्री जे सामानि सोशल मीडिया रग जों रुतुगै तंगो जे आधार कार्ड पैन कार्ड ऑफिशियल भाबे श्रामनि नाय बनो रुतुगै तं मानिकाय मिया सि रमजागै तंखुआ खुवायो आइकाय आइन बिलुनिया फाजिं रग टीसी जग बागमानि नुगै तंगो आबोबो 70 बसरनि से गोबां आबा हाय गोबां खाय बारिगै आक अंगनाबाड़ी सी 70 बसर बयस याखोपो जे खनामानि मते अंगनाबाड़ी नि टीचार सी बसे टीसी बागै तंसिबो आइं नानि बरनो गाय सिन्ता खाना दि बन्तके नागरिकता नाइटं बन्तके डेट अफ बर्थ सर्टिफिकेट नाइटं हाइके अब हाइरक मुख्यमंत्री नि नजरत तिसाना नांगाय बतो सामुं खाइटं हुंकाय तामनि बागै आउसुक जरा खुवाइ रगो मानजागै तंमानि न रमया रहमानि फुनुंमाया शुधु रम लाइमानि तो अब पाब्लिक ऑक्सी रमु सरकारी भाबे बनो आइं नारो फिरत रहमान दगनुयाखो नि बुता नारो फाइबो बुफाइ नारो फाइबो तार माने बेर नासै मानसि आइं नारो बुता सिगां फाइटं फाइकाना अंगाय बुफाइनानि तंनानि बागैनो तो साइड दगै फाइमानि ओ सुंसिनान नांनाय आइकाय मुख्यमंत्री नि जे कक रक बाय जे ताबुक त्रिपुराव सामुं चलि तंमानि आबो बेलाय आं चाजागलिया नरक बोबो हाइचार चाजाक नरक बो कमेन्ट्स खाइदि जुदिनो मुख्यमंत्री न चाजाके अंकाय मुख्यमंत्री न इस्तीफा रिनानि बागै नरक जत्तनो दाबि खाइदि जों आलका मुख्यमंत्री नायो त्रिपुरा हाव अबसक सावैनो नरक जत्तनो काहाम तंदि सुसु तंदि तिनि नि बागै हाय जत्तनो खुलुम पिका।